औ नोंथां बुं नोंथां नै नोंथां गोमजोर अफिसारा 30 करोड़नि खामानिखौ जोंखौ नागारनानै जाय मानसिनो होनो नागिरदोंमोन बे आंनि आखायाव बा नोंथां बा बेथ' थारैनो गोजोनथाव बाथ्रा बेखौ आरो दा निमाहा होखासै नोंथां बेनो दिनैनो जिउनि जोबथि साजाखौ होखादो अके नोंथां अके बिदिब्ला नोंथां दोनथ'बाय दिनैसिम जोंखौ गिनानै हाग्रानि मोसा बुन्दायाबो थोर थोर मावो आरो नों सोर बेथा जोंनि साननाय खामानियाव आखाइ होग्रोनो खोनासं मिस्टार दुगाराम नों सोरबायदि थिखारनो थाखायनो गंसेबो दालां मोजां गैलिया आरो लामा मोजां गैलिया बेनि थाखायनो बे ओनसोलाव गोबां रायजो राजाफोरानो दुखु सहायनांदों मिथिगौ मिथिगौ बैफोर खोथाखौ लानानैसो आङो अफिसारा आंनो खामानि होदोंमोन नोंसोर आंखौ मा नाथाय नों मिथिया नामा फंबाय आंनि खामानियाव जाय आखाइ होयो बेखौ आं खालास खालामो दिनै सानाव आंनि जिउआव जोबगोन नाथाय बेखौ आं मिथिगौ नाथाय नों मालाय सानबेसे थांना थागोन मिस्टार दुगाराम सानसेबाबो नोंनि जिउआव आंनि बायदि सानफैगोन मोनथिबाय नंगौ नामा नंगौ दे होमबालाय नायनोसै आंबो नायगोन नायदो गुडबाय नोंथां हाब बबेनिफ्राय मेंगुलायनाय खारबोखो नों फिसा माबायै दसे प्रेक्टिस खालामहैदोंमोन आं बिदिनो बारदावलाय जोलाय गेलेयै गेलेयै गुबुनखौसो बुलाबायग्रा जासिगोन बायदि मोनबाय आं हे आयाबो बे कम्फु खेलाया सोरखौबा बुनो सौनो थाखाय नङा आयै बे गावनि जिउनि रैखाथि आरो देहाखौ गोख्रों लाखिनायनि थाखायसो आरो खैफोदनि समाव सोरखौबा रैखाथि खालामनायसो आरो बेफोरखौ रोंना थायोबा आयै डिफेन्सआवबो साख्रि मोननायनि खाबु थायो मा डिफेन्स सिफेन्स मिथिलाय लांलाहाय आं बेनो मायाबाथाय जोबोर जाम्बिथारलै बाबा ए बोरायाबो बिदिसो मानोथो लायामोन नोंलाय जाम्बि हिनजावखौलाय नै जालायबाय बिसोरना नोम्मायालाय बिदिनोसै बाबा थां एसे दुगैस्र'हैदो जागोन दे आफा ओमफ्राय बे मैगंखौ बबे बाजाराव फाननो लांनाय दे बै बागानफारा बाजाराव लांसाबनां फिसा बानलु संख्रिफोर एसे मोनो खोमा अ दे आयै दुगैनोसै आं दे फिसा दे वेलकाम नोंथां वेलकाम आं नोंथांखौनो नेगासिनो दंमोन खुलुमबाय नोंथां खुलुमबाय फै नोंथां जिरायनोसै फै थौ
जों बै अफिसारनि जिउनि जोबथि डिसिसनखौबो लानांसिगोन। दसे जिरायथ'दो साहा एसे फुदुंहैनि आं। नांथ'लायला नामा? साहा लोंनाय हुदायाबो आंहा एसे खमखा। आदैसो फैदों माथो। औ नानि, मोनसे खामानि लानासो फैदोंमोन आं। दे होमबा आदै मोना जिरायथ'दो, ओमफ्राय बाबा आरो आयै आं लोगोनाव थांना फैनि। बारा गोबाव दा खालाम फिसा, थाब फैफिन। बिदिब्ला जोंबो एसे सिखारथ'नोसै नामा? औ नोंथां, नाथाय बे साननैसोनि गेजेरावनो जों सेंग्राफोरखौ बै अफिसारनिसिम पठायहरनांसिगोन। बेफोरबायदि खामानिखौ आं साबजानाय मोनाखै। नों बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आखाइ दाहो। जिउआव थांना थानो थाखाय मावनो गोबां मोजां खामानि दं बिफा। है बिमा, नों बेफोरखौ खोमा दाहोलै। नङा बिफा, उनफोराव नों जुदि माबाफोर जायोबा आं हले बासायनो हानाय नङा। माथो आयंसो फैदों। औ आयं। फै जिराय, फै बेयावनो फै। बेयावनो जिरायथ' दे, आं थोरसि दोनना फैनि। जागोन दे आयं। गोहोमा न'आव गैया नामा आयं? बियो हरै न' उनथिंजायसो जिरायनानै दङ। नोंगौ नामा आयं? र' होमबा आं थांनि। औ दे थां। मा महाराजा मबाइलखौ अफ खालामना दोननानै सिरि सिरि सोर महारानिखौ गोसोखांबाय दं नों? मना नों माला सफैदों? आंनि माला फैनायखौ बाद हो नों, आं नोंनाव खारसननोसो फैखाबाय। दाना बुंदो मबाइलखौ मानो अफ खालामना लादो नों? मबाइला गाज्रि जादोंलै सना, आं हाबा जा गोसोखांबायसो दंमोन नोंखौ। आं सानखादोंमोन नोंनि बे गेग्रेब ग्रेब मबाइलानो गाज्रि जादों होननानै, बेखायनो आं नोंनो नै मबाइल गंसे गोदान लानानै फैबाय। आयु लाजिबायसैलै आं सोरनांगौमोन नोंनो, दाना नोंसो लाबोलायबाय। इस जा गाजाखा। थौ जोंहा सानैबो बेरायनो थांनि। अबाव बेरायनो थांनो? चौकी पार्कआवनो थांसै। थौदो होमबालाय ड्रेस गानैनि। आयो जालायबाय आवसावफोरा। आयै आयै। औ। अबाव थांनो ओंखारलायखो नोंसोर फिसाफोर? माबा आयं, जों बेरायनासो फैनायदोंमोन। दे थाबनो फैफिन दे फिसाफोर। दे आयै थाबनो फैफिनगोन दे। दे फिसाफोर। थाथ' आयं। दे आयं दे। माबा आयं, दायो जों फैफिनायाव गोबाव जायोब्ला नोंसिनियाव हर थाफैगोन दे। दे जागोन दे आयं। रावानो आलादाखा बिना। आवसावा।
मा बस मामोन बै रुमाव लोंग्रा मोनसे दं लाना फैलाय जागोन बस जागोन बस नै लुनानै हो जागोन बस लों बस लों नै आफा आंनो रां नांगौमोन नै जालायबाय बिनिया गोलैथां माथांनो खालि बिफानियावल' रां बिनाय नों बायदि सेंग्राफोरा मालाय अफिसारफोरखौ दम होयै होयै खथ' लाख लाख थाखानि थिखा मावगासिनो दङ नोंलाय बिदिनो लरग' थाबाय थानोसै नामा बेथा जागोनलै बाबा जागोन बेफोर गासिबो जाजोबगोन बाबा नोंना खालि बिदिनोसै बिदिब्ला बै दाखोर राजानि फिसाजो मनालिसाखौ मोनगोन जानो नों बेथा है बाबायाबो दि माबासे नै थाखोनि डायलगसो होबाय थाबायलै नै बे राहुल गोरा थासान्दै सोर बिफानि फिसालै आंनि अनजालिखौ खावना लायलायनो खुगाल' बेथा नों बेसे नांगौ राङालाय 10,000सो हरदोब्रा आफा नो 12,000 लां बिजोंलाय मा जानोलै आफा हैद हर जासिगोन दे आफा थेंक इउ ओइ बुन्दा थांबा जागोन बस दा लोंनानै हबावबा गोलैना था नों बेथा जोद लागोन आं नोंनाव फंसे खोथा सोंनि सना नों गाज्रि मोनाबा मा खोथा बेलाय आं गाज्रि मोनलायनाय नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारोना सना मा सोंनाय जाखो बे आंनि नोंखौ हास्थायनाया अख्रां सायाव बिरलांनाय दाउखौ नायगावहरनाय बायदिसो सना थारैनो आं नोंखौ मोनाब्ला आरो जेबो दा बुंसै आंनि नोंखौ हास्थायनाया आंनि जिउजों समान आंखौ नोंनि जिउनिफ्राय रावबो गोजान खालामनो हानाय नङा सना नांगौबा आं थैलांगोन थौदो थांसै सना थांसैबो थौ बिदिब्ला थौ
जिराय मिस्टार गोहो जों नोंनो फंसेल' बाथ्रा बुंनो फैदो मा बुङो मिस्टार गोहो जों नोंखौ बर' बिमानि फिसा साननानै खैफोदनि आखराव गब'नो सानाखै जों नोंखौ अननाय रावजोंसो बुंदों नों बे सिख्लानिफ्राय गोजानाव था मानोना बे सिख्लाया गोसोथोनाय सेंग्रा दंखायो ए मिस्टार नों मा बाथ्रा बुंदों आंहा गोहोमनि अनगा रावबो मोजां मोननाय सेंग्रा गैया ओइ सेंग्रा नों जुदि जोंनि खोथाखौ गनायना लानो हायाब्ला नोंनि उननि जिउनि लामाखौ बोरै लांगोन बेखौ जोंनि बसआ सुजुगोन मोनथिबाय बाह माथो नोंसोर जोबोर गोदै डायलग होबाय नोंसोर सानदों नामा नोंसोरनि बे दमं एम्बु सुथ्र बायदि गुदुं हाबसोनानै थागोन होननानै खोनासंनानै ला नोंसोरबो दिनैनि सानाव नोंसोरनि सिनायथिखौबो मोननो लुगैयाखै आं मोनथिबाय खालि आं नोंसोरखौ फंसेल' बाथ्रा बुंगोन नोंसोर जुदि नोंसोरनि जिउखौ मोजाङै लुगैदोंबा थाबैनो लामायाव हगारनांगौ आरो जाय सेंग्राया नोंसोरखौ बेसिम थिनहरदोंमोन बेखौ आंनिसिम थिनहर जायखिजाया सानाव जायखिजाया समाव
जायालै बस मानसिनि बिराद डेन्जारसो Bonda, ngalai mea buzaku. बस जागा नायै नायै दांदो नैथिबो दांदो नै टाब्लायावबो दांदो आयदै Salah sih ngomong. आयदै आरो जोंना सोबावबाय Neng salah bijisu. Shit.